जों फैबाय लाइव दिनै एसे बिदिनो सावरायनायसैलाय दिनैहाय हेलो वेलकाम एवरीबॉडी बरायबाय आं बयखौबो आंनि नैबे लाइव भिडिअआव सोर फैग्रोयो कमेन्ट खालामदो दे ओमफ्राय रायलायनोसै टपिकखौ आं मेनलि इउटिउबाव साक्सेस जानायनि बिसय माने इउटिउबनि सोमोन्दै सोरबा सोङो नालाय बिनि बिसय आं एसे बुंनो सानदों आरो दिनैहाय माने आं मिथिजोबो बे नङा खिन्थु आंनि नलेजनिफ्राय आं जेसेबां हायो जेसेबां मिथियो बेखौहाय आङो जुदि नोंथांमोना मिथिनो लुबैदोङोब्ला एसे सावरायगोन आरो सासे नायजेनबाय नै दे हेलो लाइकबो होबाय ओमफ्राय आंनिखौथ' मिथिखायो आङो माने लाइभ होयोब्ला न'नि बाहेरायाव लामाफ्रावसो थानानै होफैनांगौ जायो ओमफ्राय आं लामाफ्राव ओंखारलाबाय आरो लामायाव गारिखौ पार्किं खालामनानै गारि सिंनिफ्रायनो माने बानायनाय जायो आरो लाइभखौहाय सोर फैखो आंथ' हमनो हाले कमेन्ट हरब्लासो हमनो हागौमोन गय जानानै फैदोंलां दासो गय जानानै फैदों साबा नायदों नै साबाखौबो बरायबाय दे थेंक इउ फर वाचिं माने बे साबा नोंथांमोन जाय दा नायगासिनो दंना हामबायसै लाइभ भिडिअखौ नायफैनायनि थाखाय जइन जानायनि थाखाय वेलकाम टू लाइव चैट दे लाइव चैटनाव माने चैट खालामदो आंनाव कमेन्टआ हाबथ'वाखै नै मोनसेबो माने लाइभआव फैनायनि ओंथिया बेनो मेनलि आंनि भिउअर्सफोर जायफ्रा माने माबाफोर मिथिनो लुबैयोबा माबोरै दं बेफोरखौ ओरैनो जास्ट सावरायलायनो आरोना हाय हेल' बेनोसै नेहे ओइच गुड इभिनिं सार गुड इभिनिं माबोरै दं नेहे ओइच ओमफ्राय क्लियार नुदोंना नुवाखै आंबो बुंथ'नो हाले नोंथांमोनासो नायनाय हिसाबै बुंहरनो हासिगोन दे स्रां मोजां जादोंना जायाखै लाइभआ माने क्लियार नंगौ नाङा बेखौहाय सासेल' कमेन्ट दं 23 वाचिं अके हाबजेनबाय दुलाराम ब्रह्म मोजां ना खबरा आदा औ मोजां विल्सन इसवारि हाय ब्र हेल' ब्र नेहे ओइच मोजाङै दङ सार औ दे मोजाङै थानांगौ आंबो मोजाङैनो दङ बर्थमान नेहे ओइचखौ आं बारा हमनो हायाखै एसे सिनायथि होबावनो हागोन गोसो जायोब्ला उसुबिदा मोनाब्ला स्टुडेन्टसफोरबो दङ दा ने लाइभआव नायनाया स्टुडेन्टसफोर दंना गैयाथाय स्टुडेन्टसफोर 28 जन वाचिं नायगासिनो दं आं मिथिले कमेन्टथ' हरनाखै ओमफ्राय ओरैनो मा सावरायदों बेफोरखौ नायनो गोसो खोमा क्लारा नार्जारि नानि ना मा नाम सार नानिनेखौ एभेन्जेलिन दोनबाय ओमफ्राय नेहे ओइच एक्स स्टुडेन्ट अफ सेन्ट पिटार सार अके नेहेमियानो दांब्ला दे मोजां दे तेनजिं के बसुमतारी माइ थांदों सारा आं जेरावबो थाङाखै माने गामियावनो आरो माने न' खाथियाव दङ नेटवर्क मोजां नाङिखायनो माने बाहेरायाव थानानै लाइभ होनांगौ जायो रिनद मुसाहारि हाय हाउ आर इउ ब्र आई एम फाइन ब्र रिनद मुसाहारि हाउ आर इउ लकेल इउटुब चेनेल माब्रै सार लकेल इउटुब चेनेल माब्रै सार खबराथ' मोजांखौनो होनदो बर्थमान क्लारा नार्जारि अल आर एक्स स्टुडेन्टस अके माय डियर एक्स स्टुडेन्टस माय डियर ब्रादार्स एन्ड सिस्टार्स हाउ आर इउ अल हाउ आर योर स्टाडिज गोइं अन all are ex-students okay study well मोजाङै फरायनांगौ दे मोजाङै फरायनांगौ 27 वाचिं हानायखिनि बयबो लाइक खालामदो भिडिअखौ गोसो जायोब्ला आरो नेहे ओइच
थिगानो सार दे क्लारा नार्जारि फाइन सार रिमेम्बारिं योर जक्स थेंक यू फर रिमेम्बारिं क्लारा लेन्जी नार्जारि हाय हेलो लेन्जी बायसान्स माने सिनायाला गाज्रि मोननो नाङा दे माने नामखौथ' माने नामफ्रा एसे गुबुन गुबुन लालाबायोना सोरबा सोरबा ओमफ्राय हमनो हाया ओमफ्राय प्रफाइलफोरखौथ' नुवा फिसा फिसा ओंखारोना हमनो हाया आरो गाज्रि मोननो नाङा गाहायाव कमेन्ट फैदों नामा साबिना बसुमतारी हाय आदा हेल' साबिना सनिया ब्रह्म हेल' आदा खबर सबर बोरै दं खबरा मोजाङैनो दङ सनिया ब्रह्म ओमफ्राय नोंनिलाय माबोरै सनिया ब्रह्मआ महायनिमोनथाय सनिया ब्रह्म सितम दाहाल हेल' ब्रादार हाय ब्रादार हाय हाउ आर इउ तुलसि आर सि वाइ वाइ मा खालामदों आदा आं ओरैनो दा जिरायनानै दं आरो गारि सिङाव माने ओरैनो लाइभआव दसे नोंथांमोनजोंहाय सावरायनोहाय आंबो मोजां आदा नों आं सनितपुरनि आदा गोसोआव फैबाय आं सनितपुर साइडनि बायदि मोनदोंमोन दे थिगानो दे जोंथ' चिरांनि जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि बे आंनि सिगांनि भिडिअफोरखौहाय जुदि नोंथांमोना सोरबाफोर नायाखैब्ला नायहैनो हागोन दे बे माने माखासे एसे माने थुलुंगानाय भिडिअफोर ओंखारबोदों नै दा मोननैसो भिडिअ बेखौहाय नोंथांमोना नायहैनो हागोन हो नख्रां ब्लग र' बिनि सिगां जिपसन जन हाय सार हाउ आर इउ ओइ जिपसन ब्र' हाउ आर इउ आइ एम फाइन जोंना नख्रांस ब्लग हरदों नै जोंना नखरां ब्रह्म जायनिजोंहाय आं भिडिअ बानायदोंमोन ना बे फंबाया हरदों नै एक्टर नुदों आदा नुदों थेंक इउ दे थेंक इउ एक्टर नुलायबावदों आरो जिमियन इस्लारि हेल' आदा मा खालामदों हो आं दा गारियावनो दङ माने जास्ट माने लाइभ मावफैदों आरो आल्पाना बि भ्लग्स न'आव गैया नामा आं न'आव गैया माने आं सालबारियाव दङ दा सालबारियाव माने नेटवर्क नाङाना लाइभ होनोहाय दसे फैदों आङो नख्रांमै दं ओमफ्राय माब्रै दं नख्रांस ब्लग जोंना नख्रां फंबायनि एसे मटिभेसनेल भिडिअफोर दङ दे जाय जाया नायाखै थांनानै नायहैनो हागोन आंनि चेनेलावनो बेयावनो बेबो दा लाइभआवनो दङ नै नायगासिनो दङ ओमफ्राय तुलसि बसुमतारी चिरां अबेयाव आदा नोंसिनि भिलेजआ तुलसि बसुमतारी जोंनिखौ बिटिनि होननानै बुङो माने आमथेखा एरिया साइडआवहाय माने भुटाननिफ्राय बांद्राय गोजान जाया जोङो जनि नार्जारि गुड इभिनिं सार गुड इभिनिं जनि बहाय दं नोंलाय माब्रै दं जिपसन जन आइ एम your big fan from Canada. Oh, Gibson John, you are in Canada. Wow, how are you doing there? I also must come. One day I think I'll have to plan to come there. बांद्राय गोबाव खालामनाय नङा आं दिनैहाय माने हाफ एन आवार आधा घन्टासोल' लाइभ थागोन नामा आं बिदि सानदों आरो दिनै अके तुलसि बसुमतारी मा ओंख्रि जानाय आदा ओंखामखौ जाथ'वाखै ओंख्रियाथ' आलु ओमफ्राय दाउ बेदर ब्रयलार आरो Egyptian John, most welcome, sir. Okay, sure. If everything goes on fine, if everything goes on well, then I will definitely adjust to come there. Zoni Nazari, I am fine, sir. I am in hostel in Don Bosco, Chapaguri. Okay, good. Study well, Johnny. Bilifang Nazari, hi, sir. Hello, Bilifang. माब्रै दं बिलिफाङालाय जोंनिलाय नख्रां ब्लग नख्रांस ब्लगआ होदों आदा आं न'आवनो दंफैयो दिनै
एसे फुजा होदोंमोन न'आव आदा अके दे दे मोजां दे मोजां शिबा तिर्कि हेलौ आदा हेलौ शिबा सालबारियाव दङलै आङो सालबारियाव जाय जायफ्रा जों गामिनिफ्राय नायदोंना आं सालबारियावहाय माने सालबारि दखान खाथियावनो दं आङो Okay, sir, sure. Yes, yes, yes. Good. You have to study very, very well, Johnny Nursery. 17 watching, माने 17 जन नायगासिनो दङ बांद्राय नायाखै अके अके दे दे बेंज्लाय नार्जारि मा मावदों मावनाया जेबो मावाखै माने लाइफआवनो फैनो थाखैहाय नै माबायावहाय दं लामायाव दंफैयो गामिनि लामायावहाय माने नेटबो नाङा दा गामिनिखौलायनो मिथिखागौ जाहैबाय ओमफ्राय लामायाव फैनानै गारि सिंनिफ्राय लाइट होनांगौ जायो आरो गारिनि लाइटखौहाय सावनानै नै गारिनि लाइटनाखौ नायदे लाय खारनि लाइटनाखौ इदि सावनानैसो नै इदि लाइट होनांगौ जायो आरो ओमफ्राय ओरै नुहुरना नै बैनो दखान जाहैबाय नै बै दखान दं आरो बेयाव आं लामायाव दं साइडनावहाय दालाय ओमफ्राय दाने फिथुल दैमारि पिडि माथो खालाया दखानावलाय ए जेबो खालामाखै आं ओरैनो लाइभ होनोसो फैदों दखानावथ' जेबो खालामाखै दादा सना अके हाय बेंलाय नार्जारि नायलायबावा आंनि कमेन्टखौ कमेन्टखौ नाया माने कमेन्टआ एसे लेट हाबो नालाय कमेन्टआ ओंखायनो नुस्लाबाखैमोन खोमा आंनाव लेट हाबफैदोंदां गाज्रि मोननाङालै बेंलाय ओमफ्राय बेंलाय नार्जारि बिदि खस्थ' ने औरा खस्थ' उफाय गैया एखे नेटवर्कआ बिराद प्रब्लेमथार बिराद प्रब्लेम नेटवर्कआ टावार प्रब्लेम गामिनि जाहैबाय दा हाइ हेन्डसाम मा खबर होनदों नै बिजिन्थाइ गयारि हाइ हेन्डसाम लाइबाव आरो हेन्डसाम होननायनि थाखाय हामबायसै खिन्थु हेन्डसामालाय हेन्डसाम नंखाया मोजां खबरा नोंनिलाय मा खबर बिजिन्थाइ गयारि बेंज्लाया मा खालामदों ओमफ्राय जोंनि बेंज्लाय नार्जारिया बिदि खस्थ'ने नोंना मा बेंज्लाया नों माने आं हमायाखिसै नों होननायखौ बेंज्लाया आदसा दे होनलायबावदो मा ओंख्रि जाखो आदा बिजिन्थाइ गयारिया सोंदों ओंख्रिया आलु जहल ओमफ्राय दाउ ब्रयलार भाजा बेनोसै नोंसिनिबा मा मा ओंख्रि जाखो ना जाथ'वाखै जाखो हमनो हाथ'ले समजित नार्जारि हिट आदा नों बरियाखा आं नोंनि भिडिअ'खौ नायनो मोजां मोनो आदा हामबायसैलै समजित नार्जारि बेफोरबायदि बुंहरनोला माने मोजां मोनो आरो थुलुंगानाय मोनो आरोबाव भिडिअ बानायबाय थानो मोजां मोनो बे आरो आंल' नङा बयबो मोजां मोनो आरो इउटुबारफ्रानो मोजां मोनो मोजां कमेन्टस मोनोब्ला दैमालु गयारि ए बि जाखांबाय नामा हो जाखांथ'वाखै बिलिफां नार्जारि मोजां सार दे मोजाङैनो था मोजाङैनो रेस्ट लाथ'दो बिजिन्थाइ गयारि आंनाबो मोजां आदा खबरा दे बिजिन्थाइ दे बिफुल बसुमतारि हेलौ आदा बिफुल माब्रै दं पिथुल दैमारि पिडि ब्र' नोंथाङा मा डिस्ट्रिक्टनि आं बिस्वनाथ डिस्ट्रिक्टनि पिथुल दैमारि पिडि आङो चिरां डिस्ट्रिक्टनि जाहैबाय हामबायसै नोंनि डिस्ट्रिक्टखौ खोथाहरनायनि थाखाय बेंज्लाय नार्जारि नोंसिनि टावारा साखा गोनांखा न'आव नारनानै लां सालाखौ साखा गोनां दंखायो टावारा मोनसे माने बे टावारा माबासो एयारटेल ओमफ्राय आङो जिअ बाहायो आरो बांसिनै बे आरोखि नारनानै लाङोबालाय महाय मोननाय मालायनि सम्फथि टावारखौहाय साखा गोनांखा बै मिनि दां एयारटेलनि एसे मिनि टावार ना बे साखा गोनां दं बेनो जोंनि गामिनि खाम्फा अबाव दं आदा आं लामायाव दं गामिनि लामायाव खाम्फा ओमफ्राय बिफुल बसुमतारि मोजाङानो आदा दे मोजाङैनो था साबिना बसुमतारि आं मेघालयानिफ्राय नायनानै दं आदा दे हामबायसै नायनायनि थाखाय दे साबिना बसुमतारि फ्रम मेघालया
द बर' राइडार हेल' ब्रादार माब्रै दं आंथ' जोबोद मोजाङैनो दङ द बर' राइडार नोंबा माब्रै दं मानसिखौनो बोरैबा माने बारा नुबाङासो मोनबाय आङो नोंखौहाय गोबावसै लोगो मोनैयाबो मालाबा लोगो हमनांसिगोन बेंज्लाय नार्जारि जालासोलै औरा नोगोद जारलालै ओमफ्राय नों मा खालामदों होनना सोंदोंमोन आङो बेंज्लायखौ दा बर्थमान ना फ्रि बि स्टार गेमिं अखा हायाखै नामा नोंसिनिथिं गेदेर अखाया नै एसे सिगां हाबाय दहैहाय माने सान हाबहाङाव हादों मथा मथि सारिथा पासथासोआव हादोंमोन ओमफ्राय दाथ' गैथ'लै नै एसे स्राङानो जाफिनबाय बि स्टार गेमिंआ महायनिमोनथाय ओमफ्राय नोंसिनिजोंबो हादों ना मादों अखायाबा कमेन्टआ एसे लेट हामोलै गाज्रि दामोन डिउटियाव दं आं अ दे डिउटियाव माने बारा भिर नङा दां दिनै नामा साबिना बसुमतारी आंना 30K जाहां जाना दं आदा एसे सापर्ट खालामदो 30K जाथारनायनि बारा नांला 300ल' नांसिगौ माने साबिना बसुमतारिया माने इउटुबार होनदां इउटुब चेनेल आंबो गाज्रि दामोन आंबो नायजायाखै खोमा दा बे बिथाङा नै खावलायदों 30K जानायसैनो 30K जाहोनांगौ जाहैबाय जोङो सापर्ट खालामलायनानै दे साबिना बसुमतारिनो बिथाङाथ' मेघालयआव थायो नामा ना मेघालयनिखा आं मोजाङै मिथिले जायखिया सापर्ट खालामदो 30K जाहां जानानै दङ नै जायफ्रा मिथिया थांनानै चेक खालामहैदो साबिना बसुमतारिनि इउटुब चेनेलखौ दे साबिना बसुमतारि नैलाय कमेन्टआव लिरना हरदों हनै बिफुल बसुमतारि नोंहालाय माब्रै आदा खबराथ' मोजांथ' बर्थमान ओइ अखा थाइफ्रिबायलै अखा थाइफ्रिबाय सिमां बसुमतारि हेल' आदा हाय सिमां साबिना खिन्थु भाषाखौसो बुजिनो नङा नोंसोर साबिना बसुमतारिया बुंदों भाषाखौ बुजिनाय नङा नोंसोर एबा मा भाषायाव बानायो भिडिअखौबा दे अननानै एसे खिन्थाहरदो आरो आंबो दाहाय चेक खालामनो नाजागोन 30K जाथारनायसो हनै आंनिथ' 30K नंबावा साबसक्राइबार्सफ्रा दाबो 30Kआनो जाथाराखै आंनियालाय दाबो ओमफ्राय सोर इउटुबार्स दंबाव खिन्थाहरलायदो ओमफ्राय इउटुबार्स बेयाव माखासे दङाथ' नै जोंनि बेंज्लाय नार्जारि दङ जायफ्रा नायखायोबो जानो हागौ जुदि नायाब्ला बा चेक खालामहैदो ओमफ्राय जायफ्रा राइडारफोरनि भिडिअ नायनो मोजां मोनो बाइक सालायनाय जायगा बेरायनाय बेखौ नायनोब्ला नोंथांमोना द बर' राइडारखौ नोंथांमोना सोरबा मिथियाब्ला थांनानै चेक खालामहै नायहै मोजां भिडिअ लाबोयो जोंनि बे सानै इउटुबार्सफोरा बिसोरखौथ' आं मोजां सिनायो ओमफ्राय माखासेफोरखौ सिनायखौहाय गाज्रि दामोन ओमफ्राय खोन्थानानै ला जोङो मिथिज्लायनि हेफाजाब होज्लायनि जोङो बेंज्लाय नार्जारि खामानि जालायबाय आंने दे थांदो दे हामबायसै दसेब्लाबो नायफैनायनि थाखाय बेंज्लाय दे थाब लोगो मोननांगौलै थाब लोगो मोनथों थाब फैदो बिफुल बसुमतारी दे आदा दे बिफुल दे आधा घन्टासो थागोन दे माने 20 मिनिट जाहां जाबाय नै मेहेर अफिसियेल ब्लग्स हेल' हाय ब्रादार मेहेर अफिसियेल ब्लग्सखौथ' आं नुफेराखैमोन खिन्थु मेहेरवारिखौथ' आं मिथिगौ खिन्थु प्रफाइलाबो जोंना मेहेर ब्रनिनो ना मायो ओमफ्राय आं हमनो हाले जेखियानो जाया मानो हामबायसै लाइभआव नायफैनायनि थाखाय जायखियानो जाया मानो आं दा एसे चेक खालामब्लासो हमनो हानायसै आरो बे अरिजिनाल जोंनि ब्रादार मेहेर ना गुबुन आंनो ब्र'नो दे ब्र' हाब आंनि लाइभ भिडिअखौ नायफैलायथारबाय आरो नों दिनैहाय दे हामबायसै आं नोंनि साबसक्राइबारलै बिग फेन आं नायबाय थायो नोंनिखौहाय एखे साबसक्राइब एन्ड फर नटिफिकेसन अन बिदि आरो दा मेघालयआव थांदों ना मा ना मेघालयआवनो दंहैयो ना फैफिनबाय ब्र' नोङो सुरजित ब्लगआ लिरहरदों आदा आंनि चेनेलखौबो बुंना हो सुरजित ब्लग नै सासे ब्लगार दङ अननानै चेक खालामहैनाय सुरजित ब्लग हो मेहेर अफिसियेल ब्लग OMG थेंक इउ स' माच दे हामबायसै माने
नोंनि जि स्टाइलाव एन्टारटेनमेन्ट खालामनाय ना फ्रि एन्ड फ्रां माने नेचुरेल बेनो एखे बिराद नोंनि मोनसे टेलेन्ट जायखौ आं जोबोद मोजां मोनो आरो गुबुनफ्राबो बिनि थाखाय मोजां मोनो जानो हागौ। आं दाखालै नाइजोलनि सिगाङाव बुंहरदोंमोन ब्र नोंखौ एसे जोंनिथिंबो बेरायनो लाबोदो होननानै ओमफ्राय समा मिलायाखै खोमा नोंसिना। साबिना बसुमतारी शिलं फैदोंमोन आदा मेहेर मोना लोगो हमनो हायासै आदामोनखौ एसे उसुबिदानि थाखाय अके साबिना साबिना बसुमतारी अके अके जोंना मेहेर ब्र'खौ लोगो हमनो हायाखैनो हनै मेहेर ब्र' लोगो हमनो गोसोमोन सम मिलायाखैनो साबिना बसुमतारिया शिलंआव। नेटवर्कआ थाबथाखो ना कमेन्ट हाबाखसै ना कमेन्टखौ दोनथ'खो आं हमनो हालायलै कमेन्ट गोदान हाबथ'वाखैसै नै कमेन्ट गोदान हाबथ'वाखैसै। अखासो थाइफ्रिलायबाय। ओमफ्राय कमेन्ट गोदान हाबनिखाय आं मा बुंबावनांगौ जाखो। औ धोरोम दैमारि हाय आदा मा खबर खबराथ' मोजां बर्थमान दासो हाबबायनो कमेन्टआ रिंसार्ट लाइभ गारि सिङाव दं नामालै ब्र' औ गारि सिङाव थादों आङो लामायाव ओंखाराखै माने लामायावसो दंखायो। ओमफ्राय चिरां मा जायगानि ब्र' आङो भुटान बर्डार खाथिनि आं भुटान बर्डार खाथिनि आमथेखा एरियानि आरो दै चिरां डिस्ट्रिक्टनि। ओमफ्राय खाम्फा गारि सिङाव मेहेरवारि ब्र'आ जोङो हरफिनबायलै नै मैया सौफैबाय आं न'आव अ दे ब्र' दे मोजाङै मोजां सफैबाय मोजाङै मोजां सफैखाबाय दा थारमाने आंनि सोंनांगौआ टटेल एफ एफ गेमिं वाइटि हाय ब्र' मा ओंख्रियाखौ जाथ'वाखै आलु ओमफ्राय दाउ ब्रयलार दै ब्र' ओमफ्राय साबिना बसुमतारी नै अरिजिनाला फैबायनो साबिना बसुमतारिया जोंनो खोथा हरबाय दे बांद्राय गोबाव थाथ'लिया लाइफआव ओरैनो इम्पर्टेन्ट खोथाथ' गैखाया माने ओरैनो जास्ट दिनैहाय ओमफ्राय गुबुन भिडिअ गाबोन फैगासिनो दं आरो माने जाय जोंनो सासे न'खरां फंबाय ब्र' बिदि माने माखासे खेथि बिसिनि न'खरनि सोरगिदिं मैगं थाइगं गायनायफोरनि मोनसे भिडिअ गाबोन फैगासिनो दं हो नोंथांमोना जुदि नायनो गोसोब्ला नायनो हागोन आरो गाबोन फैगोन बे भिडिअआ ओमफ्राय सिगांनि भिडिअफोरखौबो नायाखैब्ला अननानै नायहैदो। ओमफ्राय जोंनिया न'खरां ब्लगआ हरदों नै आदा आं कमेन्ट हरदोंमोन नालाय नायलाय आदानो आरे कमेन्टआ आंनियाव हाबजोबाखै ना मा जाखो आं बुजिनोनो मोनले टेक्न'लजिनि बुस्थु इन्टारनेटनि बुस्थु आदा कमेन्ट साबिना बसुमतारी अके आं दा नायनो नाजागोन दे न'खरां ब्लग ओमफ्राय बाय आदा गुड नाइट लेखा फरायनायनि एगजाम दं जोंना अके साबिना बसुमतारी अल द बेस्ट गुड नाइट लेखाखौ फरायदो दे। ओमफ्राय मोनसे इम्पर्टेन्ट माबा कुइसन नै जोंनो मेहेरवारि ब्र' इउटुबार मिटआपनि सायाव मा सानो ब्रादार इउटुबार मिटआपनि सायावहाय आं स्ट्रेट बुंनो थाङोब्ला आंथ' सौहैनो हानाय नङा नामा सानदों आरो खिन्थु इउटुबार माबा माने प्लानिंआथ' मोजाङानो जिनाखि टिम बानायनानै जुदि थारैनो बर' हारिनि थाखाय मावलांनो सानदोंब्ला बेयाव जेबो गाज्रि गैया। ओमफ्राय बिनि गेजेराव जुदि सोरबाफोर माबा मोनसे सिङावहाय जास्ट माने गुबुन इउटुबारफोरखौ हेन्देल खालामनाय बा माबा माबि बेफोरबायदि सानदोंब्ला बेवहाय आङो सापर्ट गैया आरो खिन्थु हारिनि थाखाय बा समाजनि थाखाय माबा मोनसे मोजां खामानि मावनो थाखाय टिम दादोंब्ला बियो जोबोद मोजां आरो ओमफ्राय बेनिफ्राय आंहा बे दिनाव एसे खामानिबो दङ मिटिङानो मोननैसो दं आरो गामियावहाय एसे ओरै माखासे माबा थानांदों नालाय फिसा फिसौ दैदेनगिरि समाजनि ओमफ्राय
बिनि थाखाय आं सौहैनो एसे उसुबिदा जागोन बायदि मोनगासिनो दङ खिन्थु एसेबां माबा नङा माने 80%आनो थांनो हानाय नङा बायदि जानानै दं आरो मेहेर ब्र' आं ओमफ्राय आं एसे स्टाडि खालामबावदों आरो ओमफ्राय दा ब्रादारा नोंनि अपिनियनखौबो होदो मेहेरवारि ब्र' बिनि सायाव नों मा बुंनो सानदों ओमफ्राय जोंना पानसामि बसुमतारी जों माब्लाबा आसाम जिंनो फैनाय चिरां डिस्ट्रिक्टआ फ्रम वेस्ट बेंगल पानसामि बसुमतारी बेंगल बेंगलाव थाङोब्ला बे माबा हाइवेनि खाथियावनो हाइवेआव मोनलांखायो रबर्ट मुसाहारि ब्र' हेल' वेलकाम ब्र' ओमफ्राय नों मा लिरदों YouTube is an open platform. Every creator, he or she can create anything according to his wish. बेथ' नंगौ निस्सय माने जोंना रबर्ट मुसाहारि ब्र'आ बुंदों माने इउटुबा खुला प्लेटफर्म बयबो क्रिएट बानायनानै भिडिअखौ माबानो हायो राइट इउटुबखौथ' बयनिबो थाखाय अपेन खालामना होखादों इउटुबानो बेंलाय नार्जारि मेहेर लावथि फैदों माथो मेहेरा लावथि फैदोंनो आंथ' माबायाखिसै मिन्थियाखिसै मेहेरवारि सिथाव आदा बेंलाय फैदों सिथाव आदा बेंलाय फैदोंनो नोंसिनिबा माबा दंलायो आं बारा हमनो हालायलै नोंसिनिखौ ब्र' अल इउटुबार्स मिटआपआव फैयो नामा आदा धोरोम दैमारिया सोंदों दा आं थांनो हायि बायदि जानानै दङ बर्थमान मेहेरवारि ब्र' अके मेहेरवारि ब्र'आ जोंनो लिरदों मिटआपआ आंनि साइडनिफ्राय जेबो टिम नङा जास्ट मिटआपआव जेबो टिम गैया जास्ट पिस नांगौ आंनो आं बेलेगखौ मिथिया अके येस मिटआपआ आंनि साइडनिफ्राय जेबो टिम नङा जास्ट मिटआपआव जेबो टिम गैया जास्ट पिस नांगौ आंनो आं बेलेगखौ मिथिया अके जोंनि मेहेरवारि ब्र'आ बुंदों आरो जास्ट मिटआप मिथिलायनाय मिटआप राइट जोंनि नांगौ सान्थि राइट मेहेर ब्र' जोंनो सान्थिखौ नांगौ जाहैबाय जोंनो सान्थिखौ नांगौ जोंनो ओरै माबा कन्ट्रभारसि माबा माबि साइड माखासे टिम माखासे पलिटिक्स सोरबा ओरै बेफोरबायदि जालायनायखौ जोंनो नाङा राइट आंबो बिदिखौ मोजां मोनखाया बेनो आरो होमब्ला मेहेर ब्र'आथ' फैगोन मेहेर ब्र'आ फैगोन नामाथाय अके जों जमा मिटआप खालामबासो कन्ट्रभारसिखौ अफ खालामनो हागोन राइट बेयो मोनसे मोजां खोथा माने गोजान थारलायनानै बियो बेखौ बुंलायोना खाथि थालायोब्ला माने आं एसे गोरबोजों गोरबो फिलिंसआ माबाफ्रा आन्डारस्टेन्डिंआ आलादा जायो राइट बेयो मोजां खोथा नक्रांस ब्लग एसे बुंना हरदो आंनि ब्लगखौबो आदा अके जोंना नक्रांस ब्लग बेयो जायनि सायाव आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन ना थुलुंगानाय भिडिअ बे बिथांहाबो माने इउटुब चेनेल दङ हो नक्रांस ब्लग होननाय नोंथांमोना चेक खालामनो हागोन मैयानि दाख्लैनि भिडिअ जे फैदों सासे सेंग्रा एमटेक कमप्लिट खालामदों सासे गामि गोथौनिफ्राय दा बिथांखौबो नोंथांमोना बे इउटुबावहाय सापर्ट खालामदो जायफोरा जुदि गोसो गुदुं दङब्ला बेयावहाय माखासे कुइसनफोर खालामहर माने बे खस्थ'जों फरायनायनि माखासे एक्सपिरियेन्स दं नालाय स्पेसियेलि माने स्टुडेन्टसफोरा बेनावहाय माखासे माबाफोरखौ लाहरनो हायो आरो साजेसन्स एडभाइसफोरखौहाय बे आरो बेंज्लाय नार्जारि जावबाय माथो मेहेर लावथिया आंखौ अके नोंसोरहाबा मा जावलायखोलै आं बारा हमनो हायाखिसै नोंसोरना माखासे माबा लांगुवेज दंखायो खोमा नोंसोरनिया जावलायनाय बा एदावलायनायनि माबा दङ खोमा
ओमफ्राय आं दोनथ'नायसै नामा सानबायमोन लाइभखौहाय लोगोफोर माने न'आव थांनांसिगोन टाइमाबो जाबाय नै ओमफ्राय आङो ओरैनो प्लान ओरैनो आधा घन्टासो ओरैनो दसे लाइभ फैनायनि खोथामोन नालाय ओमफ्राय टपिकखौथ' माबादोंमोन आङो अल इउटुबार्स माबानि सायावहाय नाथाय कुइसनफ्राथ' बारा ओंखाराखिसै बेनो आरो इफ साम रबार्ट मुसाहारिया जोङो लिरदों if someone wants to control someone by trickery I will not support it. Oh, Robert, yeah, if you read Meherwari's comment, you will understand what it is exactly because you see what he is thinking, no, like Meherwari, bro, what he is thinking, no, he is thinking in such a way which is peace. That means we focus peace mainly. So that is why if all the YouTubers are thinking like that, no, Robert, if all the YouTubers are thinking in such a way that we want only peace, there is no controversy, let's support each other, we are one family. If that thinking is in our mind, everything will go on well. Everything will go on well. That's what Meherwari bro also has said, na? बेनो आरो ओमफ्राय मेहेरवारि आदा बेंलाइजों आंजों एदावलायदों ब्रादार दे नोंसोर मिथिगौ बिलिफां नार्जारि बाय गुड नाइट सार अके दे गुड नाइट बिलिफां दे रेस्ट लादो आरामनो खाम्फाया जोंनिया मा मोसानाय मानायनि हरलाबायबायलै नै हामबायसै दे आं लाइभखौ बन्द' खालामथ'नायसै सानबायमोनलै लोगोफोर बयखौबो हामबायसै आंनि लाइभ भिडिअ फैनायनि थाखाय ओमफ्राय आङो फार्स्ट टाइम मेहेरबारि ब्र'खौ आंनि लाइभआव फैनानै कमेन्ट खालामनायनि थाखाय एखेबारे जोबोद गोजोननाय मोनबाय आं हामबायसै ब्रादार दे ओमफ्राय मोगथाङावबो थाबैनो लोगो मोनलायथों लोगो हमनो गोसोथार आं माने लोगो हमनो गोसो ओरैबायदि हो मेहेर ब्र' जुदि नों नायदोंब्ला खोनासं माने बिदि भिडिअआव जि स्टाइलावहाय रायलायोना मोगथाङाव बे स्टाइलाव रायलायो ना रायलाया मिनियोना मिनिया बेबायदि खोथाफोरखौ बेबायदि रायलायनो रायलाया बेखौहाय माने डिफारेन्स दं नामा बेखौहाय आङो माने दांनांगौ आरो ब्र' ना नोंनिखौहाय मस्ट प्रब्लि आंनि साननाय बायदिब्लाथ' बे एखेयानो खोमा ओमफ्राय बिदि इन्टारेस्टिं मानसिफोरजों आं थानो बिराद मोजां मोनो बिदि डायलग बहरा मानसिफोरजोंहाय ना ओमफ्राय सब हारथि हाज'वारि मा ओंख्रि दादा ओंख्रिया ओंखामखौथ' जाथ'वाखै ओमफ्राय ओंख्रिया आलु जहल ओमफ्राय दाउ ब्रयलार भाजा एमडि बिट्स हेल' हाय एमडि बिट्स ब्र' थेंक इउ फर कामिं ओमफ्राय आङो बन्द' खालामथ'नायसै नामा सानबायमोन आरो मेहेरबारि जागोन ब्रादार औ दे जागोन ब्रादार दे जागोन थाबैनो लोगो मोनलायथारथों आङो हिनजाव लानानै बारा ओंखारनो मोना जालायलांबायरा एसे सिगां बांद्राय ओंखारनो रोङाखिसै ओमफ्राय बेंज्लाय नार्जारि मियो बियो बा मा जाखोलै बेबा मियो बियो चाइनिस ना मा जाखोरा ए मिनियोलै अके मिनियो ने मोगथाङावबो माने मोगथाङावबो मिनियो दे इन्टारेस्टिं होमब्ला बेखिनियावनो दोनथ'दिनि दे बयनिसिमबो हामबायसै जोबोद मोजां मोनबाय जायफोरा बे आंनि लाइभ भिडिअखौ दसेयाव समब्लाबो नायनानै आंजों चेट खालामबाय सावरायबाय इम्पर्टेन्ट खोथा गैयाब्लाबो माब्रै दं माब्रै गैया मा खालामनो खालामाखै बेफोर सावरायनायानो जथेस्थ' जोंनि थाखाय ना स' वान्स एगेन थेंक इउ अल अफ इउ माखासे इउटिउबारफोर दंमोन कमेन्टआव नायनानै माबा हरदो नोंथांमोनाबो मिथिनानै लादो चेक खालामदो थाबाव दसेनो जोंनिया बेंलाय नार्जारिया अके थाबावनांगौ आरो गावनि फ्रिथियो डिउटि गैया ओंखायनो मेहेरबारि लाभ इउ ब्रादार लाभ इउ टु ब्रादार लाभ इउ सो माच दे खाम्फा दे जागोन अके जागोन दे दसे थाबावनो अके जोंना मेहेरबारि ब्र'आबो दसे थाबाव होनहरबाय दे माबा एसे एसे समावहाय एसे हमथानाय एसेब्लाबो हमथानाय थायोलै खिन्थु सेंग्रा जिबननिफ्राय हिनजाव गोनांफोरनि आरोना एसेब्लाबो हमथानाय थायो आरो बबेबा पार्टना हमथाथारो गोसोबायदि थांनो बेरायनो एसेब्लाबो खम जायो आरो
आंनि एक्सपिरियेन्सनिफ्राय। बेंग्लाय नार्जारि दोननानै खोनासंगासिनो। अके, दे मावगासिनोबो खोनासंगासिनोबो आरो। रबर्ट मुसाहारिया लिरदों जोंनो, सार आइ वान्ट टु टेल इउ वान थिं, देयर शुड बि क्रिटिसिजम, इफ देयर इज नो क्रिटिसिजम ससाइटि विल नट बि कारेक्टेड। येस, बेबो मोनसे राइट खोथा। क्रिटिसिजमखौबो नांगौ नांनायालाय, जेरै पलिटिक्सआव अपोजिसन पार्टि नांगौ, अपोजिसन पार्टिया बाव ओरै उनजोंहाय अट सुनानै होआब्ला खामानिफोरखौ, डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ बारा मावफुङाबो जायो। राइट, वाट इउ सेड इज राइट, बेबोखा। खिन्थु माने इउटुबनि खेथ्रआवहाय क्रिटिसिजम एसेबां जोंनो नांलाया। एक्सुअलि मेनलि वाट वी फकास इज माने भिउवार्सआ मा लुबैदों, भिउवार्सफोरनि थाखाय जों मा खालामनो हायो, भिउवार्सफोरनो जों मा एन्टारटेनमेन्ट बा माबा मोनसे नलेजफोर होनो हायोब्ला मोजां जायो आरो। बे रबर्ट मुसाहारि, क्रिटिसिजम वर्क्स लाइक ए मिरर। Criticism works like a mirror. That means that reflects. बेयो रिफ्लेक्ट जाफिनो आरो आयना बायदि। सोंखारिलायनायखौ आयना बायदि होनना बुंदों सासे जोंनिया रबर्ट मुसाहारिया। नोंथांमोनाबा मा सानो? सोंखारिनाया आयना बायदिनो माने फैफिनो, नांफिनो। बेंज्लाय नार्जारि, आं अके, दे खोनासंबाय था दे। बेसेबां जाखो टाइमालाय? 8:10। कमेन्टआ बांद्राय हाबांसै। जानायसै दां ब्रमोन लोगोफोर। मेहेरबारि, आंना माथ्र बेल' कन्ट्रभारसिखौल' अफ जानांगौ ब्रादार। अके, यस राइट। कन्ट्रभारसिया जालायनाङा, बेनो मोजां। माने कन्ट्रभारसि याखौहाय जायफ्रा कन्ट्रभारसि लाबोलायो बेखौहाय खिन्थु भिउवार्सफ्राबो मोजां मोनखानाय नङा, नायग्राफ्राबो बा साबसक्राइबार्सफ्राबो मोजां मोननाय नङा, बेले बेजेखौ बांसिन मानसियानो मोजां मोनखानाय नङा। आरो बेखौनो आंबो लुबैयो। आरो नङाला क्रिटिसाइज खालामनोबा सोरखौबा कन्ट्रभारसि लाबोनानै ओरैनो रायलायलाबायनोब्लालाय हायो, गुबुनफ्राबो हायो, नाथाय बुजिनानै सिरि थायोना। खिन्थु कन्ट्रभारसि लाबोनानै बा बिनि सायाव सावरायनो बा बिनि सायाव बेखौ बखिनो, बिनि सायाव भिडिअ बानायनोब्ला गुबुनफ्राबो हायो, खिन्थु बिसोरो बिदिखौ मोजां मोनि मानसिफोर दङ। पइन्टसफोरबो दङ, बानायनो गोसोब्ला कन्ट्रभारसि बानायनानै रायलायनो गोसोब्ला बा बानायनो माबाब्ला, खिन्थु नट गुड ना, बिदिखौ मोजां मोनिबो दङ। ओंखायनो बानाया आरो कन्ट्रभारसि लाबोआ, आरो कन्ट्रभारसिनि सायाव भिडिअबो बानाया, रायलायाबो, बुजिनानै थायो। माने माखासे मानसिया बिदि थायो होनना बुजिनानै थाग्राफोर दङ। जेरै जोंनो मेहेर ब्र, जोंनो नांगौ पिस, सान्ति होनदों, राइट। मेहेरबारि, ओमफ्राय मोनसेया जाहैबाय भाइराल टपिक दालाबो। अके, जोंनि मेहेरवारि ब्र'आ भाइराल टपिकखौ मोजां मोना, भाइराल टपिक लाबोनो नाङा। माखासे मानसिफ्रा भाइराल टपिकखौ लाबोयो जास्ट टु गेट भिउस, माने भिउस मोननो थाखाय, भिउवार्सफोरखौ एट्राक्ट खालामनो थाखायनो भाइराल भिडिअफोरखौहाय लाबोयोना, नैबे मोनसे आरो। भिउसआबो जाया जायो, खिन्थु बे नोंनि भाइराल भिडिअखौ लानानै बिनि सायाव सावरायनाय आरो बिनि सायाव टपिक लानानै रायलायबाय थायोब्ला गोलावसिन जालाङो, गोसारहोसिननायसो जायो भाइरालखौहाय। राइट, मेहेरबारि ब्र बुंनाया गोसारहोसिननाय, मिथिहोसिननायसो, भाइरालखौ डाबल भाइराल जाहोसिननायसो जायो। नाथाय बैफोर माखासे माबाफोरखौ जों सिखोमानांगौ, बुजिलायनांगौ। भिउस एन्ड अर्निंसनि थाखाय लाबोयो। येस राइट ब्र, मेहेरबारि, औ मेहेरबारि ब्र, ओंखागौ बेनि थाखायनो आरो। एसएन बय ब्लग्स, आंना गोदान चेनेल सोलै आदा, सोलोंजेनदोंसो। एसएन बय ब्लग्स, औ दे मोजां, दे सोलोंखानांगौ। मानसिनि सोलोंनायाथ' थैजासे जोबखाया जाहैबाय। जोंबो दाबो सोलोङो, दाबो सोलोंगासिनो दङ, जोंबो गोरोंजोब ओंखाया। इउटुबारफोरनि थाखायसो बांसिन भाइराल जायो, लास्टाव जोंहासो बरनाम।
ओंखागौ मेहेरवारि ब्र'आ मा बुंदों नायनाय इउटुबारफोरनि थाखायसो बांसिन गोसारखायोना बबेबा फिसा माबा जाबायला आरो बेखौनो बिनि सायाव जावले जावले रायलायना होबावगोन शेयार खालामना होबावगोन बिदि जायो पिटार नार्जारि हेल' सार हाय पिटार नार्जारि इयौ माब्रै दं पिटार अके 24 वाचिं बयखौबो 24 वाचिं 24 जन नायगासिनो दं 24 जन बयनिसिमबो थाखाय गोजोननाय थाबाय मोजां पिटार नार्जारि अके दे मोजां ने दे महाय दं नोंलाय पिटार न'आव ना मबेबा हस्टेलाव थायो नोंलाय क'क्राझार अके दे मोजाङै फराय पिटार दे मोजाङै फराय प्रताप बसुमतारी आदा मा ओंख्रि जाखो आरो मा खबरा मोजाङानो प्रताप ओमफ्राय ओंखामखौथ' जाथ'वाखै ब्रयलार ओमफ्राय आलु झल ओमफ्राय जोंने मेहेरवारि ब्र' थेंक इउ स' माच ब्रादार मोजां मोनबाय रायलायनानै औ दे आंबो जोबोद मोजां मोनबायलै मेहेर ब्र' मोजां मोनदों आङो माने आं ओरैनो भिडिअफ्राव नायना हमनो हाखायो माने नों बेसे गोसो गुवारनि मानसिखौ आङो माने भिडिअफ्राव नायनानैनो एसे आंनि मोनदांथिजों आं एसे हमनो हाखायो जायखिया हामबायसै आंनिफ्रायबो जोबोद हामबायसै आंनि लाइभ भिडिअ फैनानै एसे रायलायनायनि थाखाय ब्रादार दे लोगो मोनगोन थाबैनो ओमफ्राय जोंने पिटार नार्जारि अके सार अके पिटार दे मोजाङै फराय बेंज्लाय नार्जारि गाज्रि बुंनानै भिडिअ बानायो लाजिया ना लाजियोथाय ओंखागौ सोरबा बिदिनो बानायो सोरबा लाजियाबो जाहैबाय सोरबा थोंजों माने फैसाखौल' नायोना फैसा माने बांसिन भिउस मोनगोन माब्रैला भिडिअआ गोसारगोन बेखौल' नायोना खिन्थु नोंनि बे गोसार होनाय माबानायनि थाखायदि समाजा आरो गुबुंले जासिननो हमो बेखौ साना ना मानसिफोरा माखासे बेनो आरो बड' बय माब्रै दं आदा मोजाङैनो दं बड' बय आंबो मोजाङैनो दं नोंबा माब्रै दं 45 मिनिट्सआव फोजोबनायसै दे लोगोफोर रबर्ट मुसाहारि द इण्डियान गभर्नमेन्ट केनट कन्ट्रल इउटुब सार येस एक्जेक्टलि हाखाया सरकाराथ' इण्डियान माने बे बिसिनि सम्पति नङा नालाय इण्डियान गभर्नमेन्टआथ' कन्ट्रल खालामनो हाखाया इउटुबखौ right actually Robert Moshahari I want to ask you one thing where do you stay exactly where do you stay and what do you do if you don't mind please if you can mention Bodo boy दखानाबो बन्द' खालामनानै थांजोब्बाय नामाब्रा थांबाय ना 2 मिनिटसो थाबाव दिनि लोगोफोर 2 मिनिटसो ओमफ्राय गुड नाइट लादिनि ब्लसम बसुमतारी आदा नों 2019 इंलिश लेंगुवेजावसो भिडिअ बानायोमोन आं एसे नुनाय बादि मोनदों औ ब्लसम बसुमतारी 2019 माने आङो फुल्लि बर' भिडिअ बानायफिननायानो भिडिअखौ बर' बानायनायानो बांद्राय गोबाव जाखायाखै सिगाङाव आं इंलिसनि बानायदोंमोन माने सानदोंमोन आरो एसे गोसारथों गुवारै नै बेफोरबायदि सानदोंमोन आरो आं ओमफ्राय आं जि नुदों कमेन्ट्सफोरा माने आं इंलिसनि भिडिअ बानायदोंब्लाबो ना कमेन्ट्सफोरखौ बर'फ्रानो बांसिन नायो इंलिसनि बानायदोंब्लाबो आंनि भिडिअखौ बर'फ्रानो लाइक होयो साबसक्राइबार्सफ्राबो बर'फ्रानो ओमफ्राय बेखौ साननानै आङो सानबाय होमब्लाथ' इंलिसनि बानायनांगौनि दोरखार गैया बर'नि बानायब्ला साबसिनबो बुजिगोन साबसिन जागोन साननानैहाय आङो माने बर'आव बानायफिननाय जादों आरो दा ओंखायनो थोंजों बर'जोंनो बानायसै आरो आं बेयावहाय ओमफ्राय बड' बय थेंक इउ स' माच आदा दे वेलकाम बड' बय रबर्ट मुसाहारि वी लाभ इउ सार डोंट गो देयर okay we love you sir don't go there in the sense YouTubers meet did you mean all YouTubers meet up maybe
Bishal Boro. Hi Ada, new subscriber. Okay, welcome to my channel Bishal Bro. मोजां मोनबाय आङो दे फैनायनि थाखाय हामबायसै साबस्क्राइब खालामनायनि थाखाय LR7 Bodo 1 nice okay thank you bro LR7 Bodo इस नामाखौ इन्टारेस्टिं नाम लाथारोलै सोरबा सोरबा माबायावहाय इउटिउबावहाय अलंबार नार्जारि निउ साबस्क्राइबार ओके थेंक इउ अलंबार नार्जारि थेंक इउ ओमफ्राय बिदिनो जोंनो फोजोबथ'दिनि नामा ने भाइराल बलिउड हाय व्हाट इज गोइं अन viral Bollywood. Here I am live chatting with my subscribers and viewers, bro. And what about you? Alongbar Narzari, Adaya Bohani, Ada. आङो चिरां डिस्ट्रिक्ट बिटिनि होननाय गामिनि फंबाय अलंबार 45 मिनिट्स जाबाय नै स' बेखिनियावनो दोनथ'दिनि लोगोफोर आरो नेक्स्ट टाइमाव लोगो मोनबावगोन आरो नोंथांमोना जुदि कमेन्ट हरबावनोब्ला माबाफोर सोंबावनो गोसोब्ला बे भिडिअआवनो आं लाइभखौ दोनथ'योब्लाबो माने कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन दे सोंहरब्लानो जाबाय माबाफोर सोंनांगौब्ला बा मिथिनांगौब्ला भाइराल बलिउड हाउ आर इउ आइ एम फाइन ब्र बिशाल बर' गुड नाइट आदा अके दे गुड नाइट एभ्रिवान थेंक इउ सो माच फर कामिं टु दिस लाइभ भिडिअ बेयाव लाइभ भिडिअ फैनायनि थाखाय बयखौबो हामबायसै दे आरो उनाव लोगो मोनबावगोन आं थाबैनो लाइभ फैफिननो नाजाबावगोन ओमफ्राय बिदिनो रायलायलायबावगोन आरो गुड मेहेरवारि ब्र'आबो बाब दासिमबो नायदों आंलाय थांबायसो सानदों गुड नाइट औ दे गुड नाइटसै ब्र' दे गुड नाइटसै ओमफ्राय रबर्ट मुसाहारि आङो मेहेरवारि ब्र' आं नोंनि नाम्बारखौहाय लागोन र' ओइ बेंज्लायमोननिफ्राय लागोन आङाला नाइजोलमोननिफ्राय लागोन आं Robert Mosahari, stay away from controversy, sir. Yes, exactly. I will stay away from the controversy. I'm not interested in controversy. Bengslai Nazari, good night. Okay, good night, say, Bengslai. Karamdao Nazari, adventure video kalamada. Yes, I also like that adventure video. But the problem is, mane problem abi mabiasu जायोना एसे मा होनो नैबे बिलायाबो जायोना बे आरो जिखियानो जानो जाया मानो बयखौबो आरो खेबसेबाव हामबायसै गोजोनथोंसै गोजोन मोनाबिलि गुड नाइट लाइभआव फैनायनि थाखाय जोबोद हामबायसै बिनि गेजेराव सोरनिबा कमेन्टखौ आं फरायफ्रांनो हायाखिसैब्ला मिस जालांबायबो जानो हागौ बुंजोबनो हाया नालाय थालांदोंब्ला अन्नानै निमाहा होदो आरो कमेन्टखौ आरो खालायफिनबाव जुदि माबाफोर कमेन्ट हरदोंमोनब्ला आङो माबानायसै आरो माने आङो रिप्लाइ खालामफिनगोन आरो जुदि माबाया फैफिनोला viral Bollywood. Oh, stop live ne. Yes, bro, I'm going to stop my live video. Thank you for commenting. Thank you for commenting viral Bollywood, bro. De. Hambai say de good night.